मा खबर आंनि मालाया मा उल्था जादों उल्था इयाव नुखागोन नोंहा इयाव ओरै नुखायो सिगां नोंथांमोननि अननायावहाय एसे मोजां मोनबाय आङो देहाखौ दायो स' गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे गोजोन उदांस्रि सान आरो गोजोनसिन मोनबावगोन जेब्ला जोंनि बर' हारिनि मोनसे सेपारेट स्टेट जागोन जेब्ला बड'लेण्ड जागोन अब्लाना बांसिन गोजोननाय मोनगोन होमबाना ओरैबायदि फ्लेग गिदिर गिदिर लानानै पार्टि खालामगोन माने सेलिब्रेट खालामगोन आरोना इन्डिपेन्डेन्स डेनि स' रावबोआनो गैया नामा आंखौ नायनो थाखाय गैया माथो दिनैलाय आंखौ बावबाय खोमा भिडिअ होथारैखाय दोङो नेटनि थाखाय जादों आरो बयनिबोसिम हर हर महादेव आं बिराद महादेवनि बिराद भक्त दे बेखायनो दा फुजा होबोबाय दिनै लास्ट मोन नामाथाय ना दिनै लास्ट बेनि थाखायनो जोङो बयबो खोमसियावनो सिखारनानैहाय फुजा होबोबाय आरोना फुजा होबोबाय आरो लोगोसे आङो नोंथांमोननो लाइभ फैनायनि मेन खोथायानो जाहैबाय आंनि जिथु गोदान मिउजिक भिडिअ बेसेबां गादब जाबावनो जोंलाय होननायखौहाय रिलिज होबाय जिडि प्रडाक्शनावहाय थांनानै नोंथांमोना नायहैदो जिडि प्रडाक्शन्स चेनेलावहाय थांनानै नायहैबानो जाबाय आरोना रिलिज होबाय आरो जेसे हागौ अननानै शेयार खालाम मानो होननानै बुङोबा आङो बिदि बुङा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम होननानै आं बिदि बुङा आरोना खिन्थु आं दिनैहाय बुंदों जे ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे जोंनि बुहुमावहाय जेसेबांखिनि बर'फोर दङ दाब दाब जायगायावहाय स' बयबो खौसे जानानै जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ नालाय स' बेनि थाखायनो जों खौसे जानानै बेनि थाखाय सोमावसारनो नांगोन बड'लेण्डखौ नांगौखौ जों जेब्लाबो बावनो नाङा आरोना जोंनो नांखागौ सिगांनिफ्रायनो नांगौ दाबो नांगौ जेब्लासिम मोना अब्लासिम नांबाय थागौ स' गाइस आङो आसा खालामो नोंथांमोना बयबो शेयार खालामना होगोन भिडिअखौ आरो लोगोसे आं दासिमबो मोनसेबो कमेन्ट्स मोनाखै आं मिथिया मानो ना आंखौ नायनोसो बाखो ना माखो नङा नैबे बुस्थुखौ इदि खालामनायखायनोथ' आं फायाखै नामा अके बिदिबा नोंथांमोनखौ उनावहाय लोगो मोनसिगोन स' थाबैनो थांनानै भिडिअखौ नायदो लाभ इउ बाय बाय